मणिपुरनि हिंसायारि थासारिखौ लानानै बिसानि सिङाव थानाय थाइखाझरा लाइमोन कमिटि, लवार बेप्टिस्ट युथ फेलशिप लोगोसे बेप्टिस्ट युथ फेलशिप इन्डिया जथायै ममबाति सावनानै आर'ज गाबदों चिरां जिल्ला भुरसारियालिनि जेडि उइलियाम इंलिस स्कुलाव। थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो मणिपुर रायजोआव कुकि आरो मेइतेइ हारिनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि एबा हिंसायारि थासारिजों गोबां सुबुंफोरनि जिउ धोन सम्पतिनि खहा जाबाय थानाय गाज्रि थासारिखौ मोजां थासारियाव फैफिननायनि थाखाय दिनै बिसानि सिङाव थानाय थाइखाझरा लाइमोन कमिटि, लवार बेप्टिस्ट युथ फेलशिप लोगोसे बेप्टिस्ट युथ फेलशिप इन्डिया जथायै ममबाति सावनानै इसोरनाव आर'ज गाबदों चिरां जिल्ला भुरसारियालि जेडि उइलियाम इंलिस स्कुलाव। खौरां बिजोंनि सिगाङाव थाइखाझरा बिसा लाइमोन दैदेनगिरिफोरा मणिपुराव गोजोन फैफिननायनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबो, लोगोसे भारत आरो मणिपुर रायजो सरखारनिसिम थाबैनो राहा लानो थाखाय खावलायहरदों। मा बुंनो सानदों आसोल? गिबियावनो आङो जोंनि मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव बेबादि केन्डेल लाइट प्रग्रामखौ नोंथांमोना गासैयावबो गोसारहोनो थाखाय जोंखौ मदद होफैनायनि थाखाय। जोङो जि मणिपुरनि बिसयखौ लानानै जोङो दिनै एसे जोङो बाव गासैबो जोङो खृष्टान हिसाबै जोङो ज' जादों, खिन्थु जोङो सोरबा जाथिखौ, सोरबा धर्मखौ जोङो माबा मोनसे इनसाल्ट खालामनो थाखाय नङा। जि मणिपुराव जाबाय थानाय घटना, बेखौ जोङो दुखु मोनदों। मणिपुराव मोननै जाथिखौ लानानै बिसोरो दावराव दावसि, दाङाबाजि खालामदों। बे जायगायाव जि मानसिफ्रा दावराव दावसि जादों, बेबो जों बादि एखे मानसि। बेनिखायनो जोङो दुखु मोननानै दिनै बे जायगायाव, बे स्टेटआव माबायदिया सान्थि फैफिनगोन, बिनि थाखाय जोङो गोबां बेबादि केन्डेल लाइट प्रग्राम खालामनानै जोङो इसोरनियाव आर'ज खालामदों। आरो जोङो गोबां एसे सिगाङाव जोङो बेबादि प्रग्राम खालामनानै थांबाय। जोङो इसोरनियाव बेबादि मोनफा मोनफा जोङो आयदा बिसय लानानै जोङो बिनियाव आर'ज खालामदों। मानो होनब्ला बियो गासैखौबो हाग्रा इसोरखाय, बे मणिपुराव सान्थि फैफिननांगौखाय, मोननै जाथि, मोननै धर्मनि गेजेराव बेबादि अनलायनाय, बिसास खालामनाय, फोथायलायनाय फैफिननांगौखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनैसिम सरकारा राहा लायाखै, मा बुंनो सानो सरखारनिसिम? जोङो बाव जोङो गोबां सिंनि खोथा जों लोहाबनानैबो जोङो बुंनो रोङा आरो जोङो थांनोबो गोसो गैया। एसे जोङो खृष्टान धर्मनि जोङो खामानि मावग्रा जोङो हिसाबै जोङो बेखौनो खामना खालामगोन। बे जायगायाव जि जाथिखौ लानानै, धर्मखौ लानानै दावराव दावसि जादों, जोंनि दैदेनगिरि सरखारफ्रा, जोंनि इण्डियाननि सरखार, जाय दैदेनगिरिफोर देशखौ दैदेनग्रा आरो स्टेट दैदेनगिरिफोर, जोङो बिसिनिसिम गुरैयै खावलायदों। इसोरा बिथांमोननि सायाव आशिरबाद होगोन, आरोबाव लिडार जानो थाखाय बिथांमोनखौ आशिरबाद होगोन, बेबादि मोजां खामानिखौ मावोब्ला। जयै इसोरनिसिम मा बुंबावनो सानो जोबथायाव आरोबाव? जोङो फोथायदों, जोङो जि इसोरनियाव आर'ज खालामदों, निस्सय जोङो जि फोथायनानै आर'ज खालामबाय, इसोरा बेखौ बुंदों गावनो, जिखौ नोंसोरो फोथायनानै आर'ज खालामदों, नोंसोरो बेखौ मोनखाबाय होननानै फोथायदो। जोङो बेखौ फोथायनानैसो दिनै बे केन्देल प्रग्रामखौ खालामदों आरो निस्सय गाबोन समफोरनिफ्राय फोथायदों, बे मणिपुराव गोजोननाय, रंजानाय आरो बेबादि जाथि मोननैजों अनलायनाया फैफिनगोन। सोरबा बुंबाव? मानि बानजायनायाव बेखौ दिनै खालामदों? जोङो बेखौ इयुथ कमिटि बिबिसिए थुक्राझारनि बानजायनायाव जोंनि बे थाइखाझरा एरिया इयुथ कमिटिया जोङो बेखौ दिनै जोङो अर्गानाइज खालामदों। आरो गोबां जोंनि बे थाइखाझरा इयुथ कमिटिनि जोंनि गोबां चार्च मण्डलिफोरनिफ्राय, जोंनि पेरेन्ट, महिला इयुथ कमिटिनिफ्राय बेबादि दुखु खालामनो थाखाय बाव ज' जाफैदों। बेनिखायनो आङो जोंनि गासै एरियानि चार्चनिफ्राय सफैनाय गासै जोंनि फोथायारिफोरखौबो बे मिडियानि जानानै आङो हामबाय होननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय, एसे आङो एरियानि प्रेसिडेन्ट हिसाबै।